बेथ' बोसोरै जाबाय थायो माने बाथौ गौथुमा जेब्लायबो गावसिनि कनफारेन्सखौ बोसोरफ्रोमबो खुङो बे हिसाबै एबार बे थेलामारियाव खुंदों आरो बिनि गेजेरजों जोंनि बर' समाजाव इसोरखौ सिबिनायजों लोगोसे धोरोमारि बिथिंजों जोंनि समाजनि जेफोर आसार खान्थि दं बेफोरखौ लाखिलायनानै खौसेयै समाजखौ दैदेनलांनायाव गोबां बिहोमा होबोबाय थादों। आं सानो बे जथुम्मायावबो गोबां बेबायदि माखासे बाथ्राया जायगा मोनगोन जेराव जोंहा फोसाबनांगौनि बाथ्रा दङ आरो बेवहाय सावरायलायनानै थांखि लायोब्ला माने जोंनि मोनफ्रोमबो गामियावनो बे थांखिफोरखौ जुदि मानिनानै सोलिलायोबा आं सानो आब्रुथि गोनां मोनसे बर' समाज बाथौआरि समाज थारैनो दानो हागोन आरो बेयो जोबोद गोनां सम बेफोरखौ सावरायबाय थानाया आथिखालाव बयनिख्रुइबो गोनांसिना जाहैबाय जोङो बोरैहाय माने धोरोमारि बिथिंजों गावखौनो गाव सोदांनानै मोजां आखल आखुनिफ्राय लानानै नेमखान्थिफोरखौ मानिनानै गुबुनफोरखौ दुखु होआ जासे गावहा खुनु मोनसे सार्थआव थायाजासे जों बोरैहाय सोलिनो हायो बे बयनिख्रुइबो गोनांथार आरो बेफोर गुनखौ जों मोननांगौबा धोरोमारि बिथिङाव जेफोर सावरायनाय जायो धोरोमारि माने मा होनो फोथाराव धोरोमनि फोथाराव जायफोर बाथ्रा धोरोमनिफ्राय फोरोंथाइ दं जोंनि जिउआव जों माबोरै सोलिनांगौ बेफोरखौ जों बेनि गेजेरजोंसो मोननो हायो। ओंखायनो बे जथुम्मानि बायदिसिना हाबाफारि लानानै जिथु सावरायनाय आं सानो बे सावरायनाया जोंनि दानि गोदान जोलै गोदान लाइमोनफोरनावबो गोबांथार माने जिउआव माने मा होनो बिदिखौ मदद जागोन आं बेखौ मिजिंथियो। नैबे जथुम्मानि गेजेरजों जथुम्माजोंथ' बाथौइज्मखौ लिरनो मोना। बाथौइज्मा जाहैबाय जोंनि बाथौ धोरोमखौ सिबिनायनि बायदिसिना नेमखान्थि आरो बे इज्मखौ जोङो जुदि दिनै लिरनो मोननांगौब्ला अब्ला गुबुन धोरोमफोरबायदि जोंनो गनायथि मोननांगोन सरखारनिफ्राय आरजिआइनिफ्राय दिनैसिम जों बे गनायथिखौ मोननो हायाखै। गनायथि मोननो हायैनि गुबैयावनो दं जोंनि बर'नि बेलायाव जोङो दिनै धोरोमनि बाथ्राल' नङा गुबुन गुबुन रायजो जानायनि बाथ्राफोर जोंनि समाजखान्थिनि बाथ्राफोर बेफोरखौबो जोङो मोजाङै लिरबोआखै जोंनि जारिमिनफोरखौ जोङो लिरबोआखै। ओंखायनो दिनै सरकारनि बिथिङाव जेब्ला जों माबा मोनसे मावनो थाङो अब्ला जोंनो बिनि सायाव लिटारेचार नांगौ थुनलाइ नांगौ। बाथौ धोरोमनि सायाव जोंहा बेबायदि थोजासे लिटारेचार गैया खेंफोरथि गोनां बिजाबफोर गैया जायजों जों सरकारखौ माने दान्दिसेयैनो माने कनभिन्स खालामनो हायो। दिनै जोंनि धोरोमखौ दासो लासै लासै गोबाङानो मोनथिदों गोबाङानो फैदों गोबाङानो नायफैदों। अदेबानि बे धोरोमाबोदि सिख बायदि जैन बायदि बुद्ध बायदि ख्रिस्टियान बायदि गावहा मोनसे आखुथाय दङ बेखौ जोङो मालायनो फोरमायनांगौबा बुजायनांगौबा बिनि थाखाय जोंनो गोबां माखासे माने लिटारेचार नांगौ। दा बेफोर जोंहानो मावबावनांगौ गोबां खामानि दं आरो आं सानो बेफोर खामानिया जाजोबोब्ला थारैनो जुदि जोंबो मालाय बायदि मोनसे धोरोम होननानै गनायथि मोननांगौब्ला जि थानांगौ बे धोरोमहा माने गनायथिनि थाखाय आं सानो थारैनो मोनगोन। आरो बेखौ जेब्लासिम जों फुलफिल खालामनो हाया अब्लासिमथ' बाथौइज्मखौ सिदायै मोनगोन ना मोना। नाथाय जोङो दिनै आदार्सनि बेलायाव जों मुं लिरनो हायो। माखासेया आदार्स बिसिनि मुङा लिरनो हाया नाथाय जोङो आदार्सआव दिनै बाथौइज्म होननानै लिरनो हायो। जोङो जोंनि रिलिजियासखौ आदार्सनि जायगायाव बाथौइज्म होननो हायो नाथाय जों दाबो बाथौइज्म हिसाबै माने हारसिङै गनायथिखौ मोननो हायाखै आरो गनायथि मोननो हायाबा जों लिरनो हाया। दा गाबोन नखर मन्थ्रि बिथां फैगोन नखर मन्थ्रिनि सिङावनो थायो। आं सानो गाबोन बिथां फैनायनि उनाव बर'नि बाथौ धोरोमा माने संबिजिदारि मोनथाय माने मा होनो मोनसे गनायथिखौ मोननायनि बेलायाव आं सानो गोबां मदद जागोन जुदि जोंनि मानाव गेदेर नखर मन्थ्रिया बे बाथ्राखौ लानानै जुदि हजोंहाय गावनि अफिसार्सफोरजों सावरायहैयो अब्ला आं सानो जोंनि खामानिया आवगायगोन। नैबे गावस्रानाय मानाय बेथ' मानसिसो धोरोमाथ' बेनो बे नों जेरावखि थाया आफा बोराइ बाथौ आरो जोंनि गासिबो माने सान्थौआनो एखे। नाथाय मानसिखौथ' जोङो खौसे खालामनो हानांगौना गोब्राब। बे जाहैबाय साफा साफा बेक्तिनि गावबा गावनि सानस्रि सान्थौजों खावलायनोल' हायो जे धोरोमखौ लानानै जोंनि गेजेराव गुबुन गुबुन जालायलायनो नाङा। ओमफ्राय सिबिनायनि बेलायाव सोर माबोरै मा सिबिलायबाय थायो बे आलादा बाथ्रा नाथाय धोरोमनि जिथु सान्थौ
बेखौ लानानै इन प्रिन्सिपल जोंनि इसोरा जों जायखौ बुङो बे जाबाय बोराइ बाथौ। बोराइ बाथौखौ जों मायाव सिबियो? सिजौ दंफां गायनानै, जाय सिजौआ सिरिबा, माखासे सिरिब्रैबो सिजौ दं, नाथाय जोंनि सिजौआ सिरिबा जानांगौ। बेवहाय जों बेरा दुमनांगौ, बेराया बान्दोबा जानांगौ। बेवहाय 18टा खुन्था थानांगौ, जोंनि 18 गुरु। नाथाय बेबो जरा जानांगौ, खारन गुरुनि माने मा होनो आइजोफोरखौबो जोङो मान होनांगौ। गतिके बेवहाय माखासे खान्थि दं, नङा होमबा? बेखौ जों माइनखौ दाउथु बिखा हेबनांगौ बाथौनि दरखङाव। बेवहायथ' खुनु फाराग गैया, बयनिबो माने गेजेराव, नङा होमबा? जों आफा बोराइ बाथौखौ सिबिनायनि बेलायाव। बिनि उनाव बर'नि आसारा मोनबा बेवहाय रावहाबो फाराग गैया, बे आसारखौ लानानैनो गासिबो सोलायो। गतिके धोरोमनि जिथु बुंफोरथि खेंफोरथि बेखौ लानानै जों फालिनाय आरो बे फालिनायखौ लानानै जों जेफोर लायो बे गासिबो एखे। बेखौ लानानै जोंनि गेजेराव बाथौ धोरोमखौ लानानै डिफारेन्स जानो नाङा। नाथाय बे धोरोम सिबियारिया माब्ला मानि थाखाय मा बियो माने आर'ज गाबो बे बिनि बाथ्रा, नङा होमबा? दा एग्जाम फैगौ, दा बियो माबायदि माने फुजा खालामो? बियो मा होनो लोखि फुजा फैयाब्लाबो, माइनाव फुजा फैयाब्लाबो, कार्तिक गासा फैयाब्लाबो, मा फैयाब्लाबोथ' एक्सट्रा फुजा होनांगोन ना होनाङा बियो? गतिके गावनि सिस्टेमजों हयथ' फरायग्रा टेबोलावबो होनो हागौ, हाबा दस्रा थानसालियावबो हैनो हागौ, गामिनि थानसालियावबो हैनो हागौ, न'नि बाथौआवबो होनो हागौ। बेनि बाथ्रा बायदिसिना समाव सोर माब्ला माबायदियै इसोरखौ रायख'यो, मा राहाजों बेवहाय लारु होयो ना ओंखाम होयो ना गय फाथै होयो ना माने मिस्टि होयो, मा होयो बेथ' फुजा होग्रानि सायाव थाहैबाय माखासे माबाया। खिन्थु जिथु फोरबो, दा नैथि मंगलबार फैगोन बे इउनिफर्म जागोन, जों माबाफोर बाथौ फुजा होगोन बे इउनिफर्म जागोन, जों खेराइ होगोन बे इउनिफर्म जागोन, गासिबो मोदाय दावदायखौ जोङो गाबज्रि हरगोन। नाथाय गौथुमा बे जाहैबाय मानसिनि सानस्रि, जे आं साबसिन खालामनो नागिरदों ओंखायनो बिसोरजों जाया, फै जोंहा ज' जानानै ओरै ओरै मावनि। गतिके जों बेखौ नेगेटिभबो लाद्रायजोबनो नाङा। जुदि धोरोमखौ सिबिनायनि गेजेराव जुदि कम्पिटिसन, जे बेजों जाला जों ओरै आवगायनि, बेजों जाला जों ओरै आवगायनि, आं सानो बेबो माने जोंखौ धोरोमारि बिथिंजों, जिहेथु धोरोमा मोजां आखलखौसो फोरोंगोन, गाज्रि आखलखौ फोरोङा। ओंखायनो आं सानो बेयो जों जेसेनो सानो एसेनो बेफोरो माने देबोर नांलांजोबो, गुदु गादा जालांजोबो। ओंखायनो आं सानो बे जेबो इसु जाया। आरो बिथांमोनाबो आं सानो गावबा गावनि खामानि मावलायनायाव मोनसेया मोनसेखौ जेबो बादा होलाया, दावराव दावसि जालायनाय नङा, आं बेखौ सानो आरो। नाथाय धोरोमनि खामानियाथ' नों आं जों सोरबा दैदेनगिरि नङाब्लाबोथ' जों फालिलांखानांगोन गावबा गावनि जिउआव। बेवहाय जोङो जोंनि जिथु सिबिनायनि खान्थि, बे सिबिनायनि खान्थिजों जों बयबो सिबियो आरो बिदि सिबिलांबाय थाब्लानो जाबाय। हिन्दु आरो बाथौ बिनि सायाव मा फाराग? हिन्दु आरो बाथौ ना दाबोथ' आं बेखौनो, धोरोम माने मा? जेफोर खेंफोरथि होदों धोरोम गुरुफ्रा बा जोंनि माने जिथु थुनलाइ, बे थुनलाइफ्राव बेवहाय होनदों इसोरनि सायाव फोथायथि लाखिनानै इसोरखौ सिबिनाय, नङा होमबा? बेनो धोरोम। गतिके जोंनि जिउआव इसोर नङाबा जाया, बेखौ लानानै जों जेरै सोलियो। दा बर'फ्राबो इसोरखौ सिबियो। इसोरा सोर? बर'फोरना आफा बोराइ बाथौ। बेखौ जों नुवाखै, बेनो बयनिख्रुइबो माने गोहो गोरासिन, बेनो बे संसारखौ दादों, जोंखौबो बेनो सोरजिदों, बेनो खांदों, बेनो लांफिनदों। आरो बे हिसाबै इसोरखौ फालिनायनि जोंहा माखासे खान्थिफोर दं, जायखौ इजम होनो इंलिसाव। गतिके बाथौ इजम होननानै बुंब्ला आं दहाय बुंनाय बायदि जे जोंहा खुनु दस्रा मन्दिर थन्दिर मुसुखा थसुखा गैया। जोंहा सिजौ गायनानै बेवहाय बाथौ दुमनानै जोंनि जि गोदो गोदायनि आजौ आबैनिफ्राय माने मा होनो सोलिबोदों, बे खान्थिजों जोङो सिबिबोबाय थादों। दिनै बुंनो नागिरो जे जायफ्रा ख्रिस्टान नङा, जायफ्रा बुद्धिस्ट नङा, जायफ्रा माने नोङो इस्लाम नङा, जायफ्रा सिख नङा, जायफ्रा माने मा होनो जैन नङा, बे माखासे गासिबोआनो हिन्दुनि जिथु माइथल'जि दं बेजों सोमोन्दो थाजोबनाय होननानै बुंनो नागिरो। दा बर'फोरखौ सोर बेसेबां रिसार्च खालामदों, बर'फोरखौ सोर बेसेबां बिजिरदों? खिन्थु बर'फ्रा दिनै होननो नागिरो, बाथौआ दिनै होननो नागिरो जे जोंहा बाथौ हिसाबैनो मोनसे धोरोमखौ फोरमायनो थांनायाव जेसेबां बिथिं थायो बे बिथिङा बाथौआवनो दंजोबखायो। आरो ओंखायनो बाथौआ गाव हिसाबैनो मोनसे धोरोम, बिनि सिनायथिखौ जों गाव होनो हायो।
आरो मोनसे धोरोम होननानै बुङोब्ला बेवहाय मा मा थायो बे बर'फोरनाव दं बाथौआव दं बेखौ होननो नागिरो ओंखायनो बर'फ्रा बिनि थाखायनो बाथौ हिसाबै बे धोरोमनि गनायथि मोननो लुबैदों जे जों बाथौआरि होननानै आरोखि जेखौ खामानि मावबाय थादों गतिके हिन्दुआव गासिबो इनक्लुसिभ जे जायफ्रा मिथिंगाखौ फुजिदों बिसोरखौबो हिन्दुआ पार्ट होननानै जायफ्रा लिरदों बेथ' लिरग्रानिसो खोथा गतिके बे लिरनायखौथ' नोङो मानो लिरदों सोर खोन्थाया सोर माया बेखौ नों मा मोनथिबावनांगौ ओंखायनो गावबा गावनि फोथायथियाव थानांगौ दा जों मा सानो जोंहा रावबो धोरोमजों संघात थानो नाङा मालायखौबो जों गाज्रि मोननो नाङा जोंनि धोरोमा जोंनि जिउखौ दैदेनो जोंनो बे गियान होयो जोंहा मोनसे गोबां जोंनि समाजाव फोरोंथाय दं बेखौ लानानै जोंनि समाजा जयै सोलिबोदों गोदो गोदायनिफ्राय गतिके बेवहाय जुदि जों गनायथि मोननो नागिरबाय गिदिरथाराव आलादा रायजो बियाखैमोन होनबा मोनसे हादोरावबो थानानै गतिके धोरोमनि हादोरनिफ्राय नों जुदि सिङाव थानाय आलादा मोनसे सिनायथि माने नागिरनाया बेयो दिनै संबिजिदारि मोन्थाय गतिके संबिजितनि बाथ्राखौ माबानायाव जेबो आपत्ति गैया खिन्थु आं दहाय होननाया बेखौ जोङो दिन्थिनो हानांगोन फारागा जेबो गैया हिन्दु धर्मआव गोबां मोदाय दावदाय दं बर'आव नाथाय फिसा फिसौ मोदाय दावदाय दंब्लाबो सासेल' गुदिया बेनो जाहैबाय आफा बोराइ बाथौ जोंना ब्रह्मा विष्णु महेश्वर बायदि सोरजिग्राया बेलेग खांग्राया बेलेग आरो लांग्राया बेलेग बिदि गैया जोंना आफा बोराइ बाथौ बेनो सोरजिगिरि बेनो खांगिरि बेनो लांफिनगिरि दा फारागा जाहैबाय बे जुदि बेखौ लानानै नों खालामनो नङोब्ला गतिके बेफोरखौ लानानै जेबो गैया बे जाबाय मोनसे संबिजिदारि मोन्थाया मानसिया बानायनाय नाथाय धोरोमा सानख' हायै समनिफ्रायनो सोलिबोनाय गतिके बेफोरखौ लानानै सावरायबाय थायोब्ला माने बायदिसिना बिथरख फैयो आरो